아유, 고있다니, 맛이 고름래, 아유. 너를 풀이어 다ፈ냥나네. 우선 길이 다는 하나마트 바빠. 아유, 앙나 다카리, 아이 칭안에 감플라우스 카바이, 칭안에 그량아. 당의, 자, 신이동 오비브, 감플라우, 좀난 저방스가 맞으면 발리양을. 마 붕득리 능어? 능이 타카네 자드릉브라. 앙나도 구간에게 볼라면 집에나, 메곤노서이. 능선이 타카니. 글쎄요, 뭐든, 능선이 타카니, 비굴포 사라, 라이코스포 먼자페레퍼, 먼자페레인 타카니 팥먹나니, 당의 통의, 설거 부리어 타이나고니 자기야니, 나를 부리었으면 페베양하. 야, 라지아스 능어 비부 서이만 피샤. 마부들리는 않고 서이만 피샤, 르거와봐 까르네요, 비엘랑는고. 비굴 비시집나서 가르가난 지내는 거 봐올래, 비굴 사라, 오르랍랍. 어린애 방난 너를 부리어 타보이나니, 개발해, 지라마라는 란탑 좀 내려내네 동어 란카우 좀 내려내네 동어 지우라는 게 내려나 란크랩 좀 내려나 봐야나 넌 국가네 오게 내려나 비굴 어이 말하로래 허 낭신이 사다고 내실 베프로 가지 있는 멤버 닭가는가 아르 많이 시방 다고 칼람나고 허 도시네요 나오 량호등을 쓰고 낭시 사니야 호좀 타마미 여텐자에 나오네 아유 아다는 탕 정비용 탑에 타는 하나네 내를 부리요 아유 시방 고름 누바이나 소이 집에 아유 바세페 감라서 바이 바세페 감라서 바이 비클 마바마비 그먼트라도 왜라 시간을 감슴 좀 난서방서 바이 말을 비풀바디 탑에 타는 하나 굴레 아다 아유 안카 무크니 아버자 달랄레 우리 프라는 버버 먼저 난다고 하세요 미니필라케 아야 비무누스 바야 버고레 마네 마치 버고레 마네 비버바디 너를 부려 라보 파난 페글레 능어이 아차 사나자 너를 부려 스물 비베 나와브라 정말 아야 이시방고롬 마트 정문아유 정부 정블랑나 올 아야 알케 탈버진 해사오크 나 기라시 버진 해사오크 나 디제정 스사오크 나 페르진 스사오크 라 하바 꼬사이 그머등 능탕 그머등 그문으로 라가서 정말 양문 집에 나놓고 넌만에 좀 자네고 배울 라보라이 그브라 마나이 시방 숙산지 운두는 산나 했라오 넌 이제블란파 합나네 흐려 아니 코로아오 오블란파 요고 산지 잡아내 양의 타는 스쿨랑의 마랑 칼랑은 브라 능그 양이 코로니 브라 삐라 들어가서 는 카바 양의 마 멋라코 포르 나나 라가서 는 카바이 마이든 칼리 양코 홍프로 보지 저우도 나다이 나나 라가서 는 카바이 나나 러그 난고 혼나네 나나 러그 뭐냐오 마는 베프로바디 칼람 나가든 싫어 사 소이 마퍼 거기 딘 칼리 조서 버르지 저우도등 나는 싫어 더 이니 시간 오버하는 저 고rel런 가타라면 너를 구령만 피난 시간 오늘 저 고rel런 가타라면 넌서 4년에 동안이야 고와를 가르친 가랑 오버레 나 칼리 멀렁 탕나네 어레이 바디 옴브레 비디 멀렁 내 바디 멀레 사든 나 앙에 다 앙하 많이 그러면 보는 거 자크 많이 그러면 원하고 자꾸라 비싸 사내고는 라번에 하나고 한홍왕 라 누마 호로 흔든 라번 차등 합합시퍼는 쓰는 마카만에 모내면 해 너를 구려온 필라네 능이 타카니 너를 구려원 페델레 양의 뭐 집에나 능서 사니니 타카니 마 키낭나니 허버르 마 호나니 마 키낭나니 버마 곤드라 와네 부리 코로 부나니 부타나가 보다고 능서하 아르 능라이 능토 부자리라이 목숨은나 사라 소이마 부자리 잘래라니 बेफोरबायदि जोंनो गियान होनानै जोंखौ सिखाव खावनो थुलुंगा होनानै सिखाव खावहोनानै जोंखौ दा थाङै थुङै जोंहासो नोरोखुरियाव मोनफैनानै दङना खम असान्थिलै नों थाखायनो सयमाफोर नोंस्रा गियान गैयामोन नामा गियानफोर मा खिनांनायनि बुरैखौ बुनांगौ आंथ' बोरमाखौल' खावनानै लाबोनो थिनदोंमोन जानो होननानै ओमफ्राय बोरमाखौबो खावनो हायासै बुरैखौसो मानो खर'आव थाव बुनांगौ बुरैयाबो मा खिनांनायनि गन्द्रा सिङाव हाबनानै थाहैनांगौ बियो बोरमा गन्द्रायाव बेखौथ' साइडआव दोनथ'बावलै आंथ' होनखादोंमोन पुर्निमा दिनाव खावगोन होननानै नोंसोरनो नेथ'नो हाथ्रा धैर्यआनो गैया नालाय धैर्य गैयिनि थाखायनो दा फिथाइखौ मोनबाय दा नोरोखुरियाव मोनफैनानै बेफोरबायदिसो जादों आरो नोंसोरहा आइया सिखाव खावनानैसो नोरोखुरियाव मोनफैदों आरो उदैखौ बुथारनानैसो मा मिनिदोंलै मा मिनिदों नोंखौ दानि गोलाव गसंबानानै अख्राखौ मानि राउन्ड किक हरगोन आं माब्रै नोंथां माथो गरमथारलै नोरोखुरियाव थानानैबो
आंबोथ' बावदोंसोना नोरोखुरियाव जोंनाय अरजोंथ' गरमाथ' जाखागोन ना नोंथां जों सानैखौ मोजाङै मोजां दोनहैहोफै नोंनि लोगोखौ मिथिबायना नङाब्लाथाय जम राजाजों नोंसोर आरो बिनिफ्रायबो गाहायसिन नोरोगावसो थिनहरजाबावगोन मिथिबायना गाहायसिन नोरोगाव थांनांगौबा नोंसोर रानख्रेबजोबनानै दा जाबायदि अबस्थायाव दंना बेबायदि अबस्थायाव गैयालासे नोंसोर एखेबारे हारा हाथायावसो थाहैगोन मिथिबायना मा नोंथां सिगिदों जोंखौ सिगिदों नोंथांमोनालाय ओमफ्राय मारैथो थैलायलायनानै नोरोखुरियाव मोनफैखोब्रा माथो होनबावनोब्रा बोरमा खावनानै खारबाय जोङो बुरियाबो थैयाब्रा थाबनो होख्रावबायना बियो दाना जोङो खारलांबाय दाना सानै सिख्ला जा समायना लामायाव गारि सालायबोदोंमोन ना बेखौनो गानो रोङा फाग्लिफ्रा दाना जों साथामखौबो उरायहोबायब्रा बियो थाङै थुङै जोंहासो बुरिखौ बुथारनायनि दायाव नै दा नोरोखुरियावसो दंफैयो बोरमाखौबो मोनजायासै गैलाब्रा ओइ फाग्ला दोननोसै बिसोरखौ नङाबा दा जम राजाजों बांद्रायनिफ्राय बांद्राय साजा होजागोनलै जोङो हाबाब मासे उन्दुखौ बानाय बिसोरलाय दाबो सोरांनो रोंला जाहैबाय हावसावफ्रा आयै कारेन्ट गैयिखासो दरजा खुलिनानै उन्दुखोना माखोहाय बिसोरलाय माथो दरजायाबो खुलाबावसो मोनसे बिफा माथो सेङाबो बाल नै बाजै मा गाबला गाबलि जालायखोब्रा बेरे फुंजानिलाय माबा खोनादोंना आङो मोनसे बिफाखौनो नागिरबाय आङो न'आव खनसे नागिरजोब्बाय आङो माथो मोनसे बिफाया गैयानो ओमफ्राय कालिचरन आरो आबर नोंसोर मोनसे बिफाखौ हराव थाबानो थिनायाव थाबायाखै नामा नोंसोरो आया मानो थाबायाखै जानांगौ थाबादोंब्रा जों दहाय सोरांसि माबा हासुनो होनानै ओंखारलांनानै लामायाव मर्निं वाक खालामनो होननानै थांदोंमोन ना बेवहायसो माहायबा ओंखारलांबाय नामाथाय बिसोरो जानाय नंला फंबायमोन गोसोखौ बोरैबा मोनसे साबायानो रायजोफोरखौ लानानै नागिरहैनांसिगोन ओरैनो बांला दाखालिनिफ्रायनो गोसोआनो मोजां नङा बे फापि गुफुराबो मानो बेफोरबायदि हाबनानै असान्थि खालामथारबाय थायो एसे दैज्य हमलै बाजै एसे दैज्य हम आदाया जेबो जानाय नङा दे रायजोफोरखौ लिंहैनो आङो नागिरहैनो र' आयौ बारा खोनाबायना जोमै एखेबारे सोरगोफुरियाव मोनलायथारदोंहाय आङो बांनि आयौ कारेन्ट खुन्थाखौ बुफुननो थांनाया माथो कारेन्ट गैयियावबो माथो मारै नांनानै माथो कारेन्टसो बैसाबनानै माला बेफोरबायदि बुदावरखाय जोंखौ आयै सयथिबो आथिंनिफ्राय खर'सिम मिजिजोबथारदोंहाय आंना नोंनाल' फाग्लि आंनाथ' आयौ सोर गिदिंलायनाय मोनथारदोंहाय आङो गावखौनो गाव सयथिबो आयै ओमफ्राय गिदिंनायनि मोननायाथ' साइडआव बाव मोनथिबायना फाग्लि सोरबा गोदोनायाव सेथेफैनाय बायदि मोनखादों आङो आयौ है फाग्लि नेक्स्ट टाइमाव जानाय नंलाहाय बेफोरबायदि खालामनाय जानांनाय नंला आयौ बाला एफा गरम बन्द'आव जोंहा ना गुरनो होनानै थांनानै भिडिअ बानायनो होनानै थांनायानो माथो खालामबावनो हायो मारै खालामबावनो ओमफ्राय कारेन्टबो थायाहाय माथो है पावार बेंकखौनो बायनानै लांसै नामाथाय जोंहा फाग्लि बेखौनो खालामनांसिगोनहाय बिनानावमोन देहाया मोजां मोनबाय दा देहाया मोजां मोनबाय औ आब' एसे मोजाङैनो दङ ओमफ्राय आब' बेयाव जोंखौ सोर लानानै फैया गामिनि मानसिफोर लानानै फैदों मोनफा फैगासिनो हनै ओमफ्राय मा नांनायनिलाय बेफोरबायदिलाय माने कारेन्टखौ थांनानै गनजों बुहैनांगौ जाखो नोंसोरो गोदाव सोरावफोर खिन्थाग्राफ्राथ' खिन्थादों नोंसिना हारायानो बेरफ्रावजोबनोसैमोननो मोनथिबायना हारा नुजोबलायथारदोंनो माथो जोंना हारा बेरफ्रावलायथारदों गाज्रि जालाबायनांगौ जाखायो नोंसोरलाय मा गोदाव सोराव बेफोरबायदिसो जायो नामा गाज्रि जायाखैहाय मा आं थिग खालामनानै होजोबखाबायना नैबे रुफा थानायाव मालाबा नोंसोरखौ गाज्रि जानो हायो नामा आं माबा बे लागायनानै प्लास्टिक लागायनानै नोंसिनि मोखांफोरखौ मोजां खालामजोब्बाय आङो नङाबाथ' आयै गलाबसि ना मा नाम होनो नोंनिया आयै नोंना गोदोनायानो जनोसैसोमोन मोनथिबायना आरो गोसोम नोंनियाथ' आयै आइथिंफ्रानो गलाजोबनायसोमोन मोनथिबायना आङो नारसो सोनानै दोनजोब्बाय मोनथिबाय आरो खोनादोंना जाहाथे नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि खामानि मावनाङा दे बिनानावमोन नङाब्लाथाय बोरैबा जायोबा आं हले नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि आरामै बानायनानै होफिननो हानाय नङा
आरो खामानिफोरखौलाय मावखांजोबखो ना माखोहाय बिनानाव आब' जिराय माबा मेदामा सिखाराखैनोहाय आं संनायालाय संखांजोब्बायमोन आरो ओमफ्रायो सिफोरखौबो सुखांबायमोन न'खौबो सुखांबायमोन ओमफ्राय बैथिंजायबो हाजो जिनांगौफोरखौबो सिबखांजोबखाबायमोन आङो ओमफ्रायो मेदामा दाबो सिखारा माथो फोजाहैनो ना मानोथाय नाङा बिनानाव मानो फोजाहैनांगौ जाखो दसे उन्दुनो होबावहाय मेदामा मैया हराव बिराद डिउटि मावनांदोंना ओंखायनो बिराद उन्दुनो ओंखाराखै बे उन्दुनो होगोर जेबो नङा दसे जिरायनानै ला नोंहाबो हा माखौथो इसिबां जिंगासिगासिनो नोंलाय हा बिसिनि खोथाखौनो लानानै जिंगासिलायबाय नामा नोंलाय नङा आब' आङो गावनि खोथा साननानैसो बोरैबा मोनगासिनो जुदि आङो सिगाङावनो गावनि खोथाखौ मोजाङै साननानै जुलि जानायमोनब्ला आइ आफानि खोथा खोनासङामोनब्ला आङो दिनै बेफोरबायदि हालोदाव गोग्लैनाय नङामोन आब' आरो आब' आंथ' बेफोरबायदि हालोदाव गोग्लैबाय आंनि फिसायाबो बेफोरबायदिनो हालोदाव गोग्लैनांबाय दुखु दाहा सहायनांबाय आब' बेफोर गासिबो आंनि थाखायनो नै बिनानाव मानोलाय इसिबां जिंगासिनांगौ जाखो जिंगासिनांला दे जानानै थांगाथारबाय दा इयुनखौसो साननांसिगौ ना नंनायालाय नंगौ आब' आङो फिउचारखौ प्लेनिं खालामालासिनो जों सानै गोदै रावआवनो गाब्र'नानै जुलि लानायाव आं दिनै बेफोरबायदि हालोदाव आब' दे बिनानाव दाबो जेबो जायाखै दे दाबो नोङो आवगायलांनो हायोना नोङो इसिबां जिंगासिनाङा दे नोङो बेफोरबायदि जिंगासिबाय थायोब्लासो बेफोरबायदिबा माबोरै आवगायलांगोन दे जिंगासिनाङा बिनानाव लासैनो आवगायलांनो हागोन दे जागोन दे आब'